लैथो। औ बाजै मा? नोंना रायज्लायनो सम दं ना? बे थांगोन अबावबा? फै मामोन बाजै? आं मोनसे खोथासो बुंनो नागिरदोंमोन, नों फोथायगोन ना फोथाया मिथिया आरो। मा खोथा बुंलाय। माबा दानसोरांजों सिखिरिजों माने औ मा सिखिरिया मायबा बुंलायबाय नामा नोंखौ? नङा, बुङाखै। माने दानसोरांजों आरो सिखिरिजों माने बिसोरो मायबा दं नामा बिसोरनि गेजेराव, सानैनि गेजेराव? माने बाजै, माने लैथो, बिसोरनि गेजेराव मायबा सोलिगासिनो नामा? जेनेबा मोजां मोननाय बायदि मायबा बेफोरबायदि आरोना। मोजां मोननाय? आंथ' बेबायदि थालायफेराखै। जेनेबा आं मिथियाथ' बाजै। मायबा बुंदों नामा? जेनेबा मायबा मोनथिदों नामा नोङो बिसोर सानैनि बागै? मोजां मोनलायो नामा बिसोरो? आंबो मोजां मोनलायनो, माने आङो माने मेसेजसो नुदों। जेनेबा मेसेजखौ नुनानै एसे बुजिदों आरो आङो, मायबा सोलिगासिनो खोमा होननानै। आं नोंखौ सोंबाय आरो नों मायबा मिथिनोबो हानाय होननानै। बाजै, आं बेफोरनि बागै जेबो मिथिया आरो सिखिरिया खिन्थायाबोना। सिखिरिनि गोसोखौ हमनोबो हायाना, मानसिया एसे सनसलबो। होमबा दा बिसोर सानैबो मोजां मोनलायो आरो आइमोनाबोथ' मिथिया खोमा। मा खालायनो दा? खिन्थानो नामा आइमोननो? अ नाङा लैथो, खिन्थानो नाङा। आं माने सोंदोंसो नोंनाव, दानो खिन्थाथ'नाङा। जेनेबा गावसोरनो खिन्थालायथोसै। खिन्थाब्ला ना बेबायदि बुंब्ला, आंखौ बुंदों होनना मिथिब्ला आरो बेयो गाज्रिसो मोनबावगोन ना। दा सोरबा सेंग्राखौ मोजां मोनब्ला मोननायखौथ' आं जेबो मोना, नाथाय जायखौ मोजां मोनदों बे सेंग्राया मोजां नङा। आंनि बायदिब्ला दानसोराङा मोजां सेंग्रा नङा लैथो। मोजां नङा? मानसिखौलाय माथो फाल्थु बायदि नुवा, बेबायदि देखाया माथो, मोजां बायदिसो खालायो। आंबो बेबायदिनो सानदोंमोन लैथो। बियो जोंफोरनि मेगनाव, गासिबो मेगनाव थुला सारफबदों, मिथिबायना? बिनि आखला थिग मोजां नङा। बियो सोबनाय लोंनाय बेफोरथ' बेना दंखायोआनो, बेथ' आरो पार्सनेल खोथा दोननाय। थेवबो आरो बिनि अनगायैबो बियो, आं बेखौ दिनैसिम सानै साथाम सिख्लाफोरजों बाइकआव थांनाय, लोगो हमलायनाय, मिनिलायनाय, आखाइ हमनाय, माने बेबायदि नुदों आङो। बिनि आखला मोजां नङा। सिखिरिया बेखौ मोजां मोननाया मोजां जायाखै। मा बाजै, नों बेबायदि नुदों आरो? जेनेबा गुबुन गुबुन सिख्लाफोरजों नुदों नामा नोङो? बेबायदिब्लाथ' खोथाया मोजां जायाखै, जुदि सिखिरिया बेखौ मोजां मोनो। औ लैथो, सोरनो खिन्थानो खिन्थाया, आं नोंनोनो खिन्थाबाय। बेनिखायनो सिखिरिखौथ' बुंब्ला बियो फोथायखानाय नङा। दानसोराङा मोजां सेंग्रा नङा। आं गावनि मेगनजोंनो नुथारदों। सिख्ला साथाम जाबाय। जेनेबा बै सानसेखालि आं सासे सिख्लाजों नुदों। आं बेखालि आरो बारा माबायासै आरो, जेनेबा लोगोफोर सानदों। नाथाय नै आरो नुबावदों आङो। बे नुनायाबो बेसेबा जेनेबा मोनथिना मानसिजों, सिनायनाय मानसिजों थाब्ला माबोरै जायो आरो सासे सिख्लाजों मोजां मोनलायनायजों जेनेबा लोगो मोनलायबा, रायज्लायनाय थानाय माबोरैबा खालायोना, आं बेयावनो हमनो हादों। आखाइ हमलायनाय, मेगन नायलायनाय आं नुदोंना, गावनो गावनि मेगनजोंनो नुथारबाय आङो। आं बेखायनो गिनाय मोननानै नोंनो खिन्थाबाय। सिखिरिया मोजां सेंग्राखौ मोजां मोनाखै। दा सिखिरिजों मोजां मोनलायमारो नामा होमबा दानसोराङा ना? होमबा सोंनांगोन आङो। नों मोजाङै सोंनाय जायखिजाया, दानसोरांजों सिखिरिजों माबायदि सोमोन्दो दङ बिसोरनि गेजेराव? लोगो बायदिनो, टाइम पासनि मोजां मोनमारो? जुदि सिखिरिया दानसोरांखौ मोजां मोनमारदों, बिनि थाखाय एसेबो मोजां सेंग्रा नंखाया। बिनि आखला एसेबो मोजां नङा, गाज्रिखा। मोजां सेंग्राया बेबायदि साथाम साब्रै सिख्लाफोरजों लोगो हमलायबाय थायाना। मोजां सेंग्राया सासे थानायावनो साथाम साब्रै सिख्ला लायाना। आंथ' सिखिरिखौसो गिनाय मोन्दों। जाया जाफ्लाङा मायबा प्रब्लेम गिदिरफोराव गोग्लैब्ला। बेनोथ' बाजै, दानसोरांनि मोजाङै बेकग्राउन्डखौनो मिन्थिया जोंफोरो। जोंहानि न'आव लाखिबाय बेबायदिनो सिखिरिनि खोथा खोनानानै। दा बबेनि सेंग्रा, मा सेंग्रा, मानो फैदों, मा, बेफोरखौथ' जों मोजाङै मिन्थियानो। सिखिरिनि खोथाखौ लाखिनानै, खोथाखौ खोनासंनानै बेखौ लाखिबाय। दा बे आरो दानसोराङा बेबायदिसो सानै साथाम सेंग्रा मोजां नुग्रा आरो आंनि बिनानावखौ, बे सिखिरिखौबो बेबायदि थगायदोंसो नामा बियो? सानै साथाम साब्रै सिख्ला गोसोथोनानै सिखिरिखौबो थगायदों बियो। मोजां खालायाखै खिन्थु बे दानसोराङा। आं खिन्थु बेसेबा रायगोन बिखौ। आं गावबो बेबायदि नङा आरो मालायखौबो बेबायदि साथाम साब्रै मोजां मोननायखौ आं इसेबां नायनो हाया। आं बेबायदि टाइम पास लाग्राफोरखौ, गोसोजों गेलेनाय मानसिफोरखौ सैया आङो। औ, आंबोथ' सिखिरिनि खोथाखौ साननानै आं नोंनि सिगाङाव बुंबाय। दा नोङो बुजाय मा मोजाङै सिखिरिखौ, एसे बार दानसोराङा मोजां नङा होननानै। आंनि खोथाखौ खोनासंनाय नङा बियो। औ, रायज्लायगोन र' आङो। ओइ थख्रा नै लोंब्रा लोंब्रा नै। ओइ दानसोरां आं सेरेबखौ लोंनो हायालै माब्रैबा मोनसोयो। सेरेफ ओइ सेरेफ नङाब्रा बेखौ सोरगोनि रोसि होननानै बुङो। सोरगोनि रोसि बेखौ लोंब्ला नोङो जेबो माने लाइफनि टेनसन मा दङ मा गैया जेबोखौनो माबा गैया जाजोबगोन नोङो ओरैबायदि मोजां मोनगोन नोङो बेखौ लोंब्ला। माने नों गासैखौबो बावगारजोबगोन सोरगोआव थानाय बायदि मोनगोन नोङो। बेखायनो बे सेरेबनि मुंखौ आङो सोरगोनि रोसि होननानै बुङो सोरगोनि रोसि। सोरगोनि रोसि? आं माबा सेरेबखौ लोंनो हाथारालै। अ नोङो दाखालि आंखौ सोरगोनि रोसि होननानै बेखौ लोंहोदोंमोन बेनिफ्राय आङो उन्दुना थादोंमोन। नोंसो होनबा आंखौ सोरगोनि रोसि होनना बेखौ लोंहोदोंमोन साला सेरेबखौनो। बे खर' गिदिर गथ'आलाय अबेनिफ्राय सफैलायखो? बेबायदि नङाब्रा राजा। खिन्थानो हागोन आं न'आव थांनानै गासिखौबो नों आंखौ सेरेबसो लोंहोदोंमोन होननानै। नों बिराद गाज्रिखा मानसिया खिन्थानो हागोन आं बयनोबो न'आव खिन्थानांखागोन आं दानो थांनानै। आरे राजा सना मा नंखाय बंखाय बुंदों नोङो? नोंनि खोथाखौ सोर फोथायनो दे? आं नोंनो थान्दासो होदोंमोन थान्दा। अबाव नोंनो आं सेरेब होखो दे? मा जानला मोनला खोथा बुङो नोङो अखरां दैथ। एसेबां उन्दै गथ'आ नंखाय बुंनो हामा। ओइ नोंसोरबायदि गथ'फोरा बेबायदि नंखाय बुंब्ला हले गाराय जायो दे सालायाव मोनथिखा। सित्ता नों आंखौ थगायनो फैनाङा आं गथ' गोरलै नङा दे। नों बिराद लेथ्रा नोंखौ आं सिगारेट सोबनायबो नुदों। नोङो थगायदों आंखौ दाखालि। नोङो बेबायदिनो नों आंखौ थगाय थगाय नों आंनो गाज्रि बुस्थुफोरखौ होदोंमोन आं मोनथिखाबाय नों गाज्रिथार मानसिया। नोंनि गान्दु सिङाव आं सिगारेट मोनखादोंमोनबो नों गाज्रिखा मानसिया। अह एसेबां रागा। थां थां खिन्थाहैथां थां न'आव खिन्थाहैथां थां। खिन्थाखागोनबो आङो। नोंसा आब'खौ नोंसा आब'खौ आं मा खालायगोन मोनथिगौ? मा आब'खौ मा आब'खौ? ओरे ओरे सना राजा एसेबां रागा जोंदों। नोंथ' आंखौ गाज्रि होनना मोनथिबायबा आं नोंसा आब'खौ मा खालायनो हागौ? नोंसा गुमैबोथ' गैया। आं खालायनांगौ नामा मायबा नोंसा आब'जों? राजा नोंसाथ' रावबो गैखाया नोंसा गुमैयाबो गैया। सोर नायनो नोंसोरखौ? नोंसा आब'खौ सोर नायगोन? आंनि बे आखाइनिफ्राय माबोरै गगोन नोंसा आब'आ? नों जुदि बयनोबो खिन्थाजोबो आंखौ गाज्रि होननानै आंबो नोंसा आब'खौ हे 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 मा खालायगोन मोनथिबाय? सिरि हे हे नोंसा आब'खौ आङो मिथिबाय। बानायस्रि नों आगैनि जिफोरखौ मानो मोजाङै सुवाखै? मोजाङै सुदोंमोन माथो। नों सुदों मोजाङै माने गिदिर मानसिनि बायदि सुब्ला जाया उन्दै गथ'नि जिफोरखौ एसे मोजाङै सुनांगौ। आगैनि हिस्रि गस्ला जिफोरखौ सुनाया मोजां जायाखै आरो दै गुदुंजों सुबावनांगोन। बेबायदि माबाब्ला इनफेकसन जाजोबगोन मोजाङै सुवाबा। दै गुदुंजों सुलायनांगौ आरो आब'। औ जेनेबा माबाखौ दै गुदुंजों सुवा आरो लास्टाराव दै गुदुंजों सुनानै फोरानना हो। आरो सुब्लाथाय मोनामनायखौ नाय मोनामदोंना माने मोनामनाया खारदोंना खाराखै आरो डेटलखौ एसे बुरजायै होनानै माबा खालाय सु डेटल होनांगौ उन्दै गथ'फोरनि जिखौ सुब्ला। आब' माबा आङो उन्दै गथ'फोरनि जिफोरखौ सुफेराखैमोना आरो खियाबो मोनामसोयो। खियालाय मोनामखागोन आरो जायखिजाया सुब्लाथाय नोङो फार्स्टआवनो ओरै डेटलखौ लाग्रो बिनि उनाव सोमना हो दै गुदुं माबायाव जेनेबा डेटलजों सोमनानै जिखौ सु बेनि उनाव आरो लास्टाव आरो दै गुदुंजों सोमब्रनानै जिखौ फोरानना होबानो जाबाय। जेनेबा दा गोरलैना उन्दै गथ' बियो एसे नायनांगोन आरो। औ बिदिनो खालायगोन दे आं। दा गोरलैना बियो खिलाय हासुलाय बांद्राय जायो। आब' सासे रुवाथिया माने बिर'लाया फैला नामा? मोनथिया बे बिर'लाया माबा जाखो पापाखौसो सोंनांगोन। दा हाख'वा हाख'वा मोनथारदों आं आब' हारसिं नालाय बे सासे फैबावब्ला मोजां जागौमोन दा गथ'खौ नायनायावनो सम थाङो आंना बिनि जि सुनायावनो। सासे रुवाथि मोनबावनायबा हामगौमोन। नागिरबानो दा अबाव मोननो बेबा फैगोन ना फैला। बे रानिनि जिफोरखौ सुनायावनो बेसेबा सम थांखायो। औ आरो नैबे दा सिरि मोनब्लाथाय गाइखेर दुन माबा गाइखेरखौ बानायनो जासिगोनसो। नोङो दै गुदुं फुदुंना दोनदोंना दोनाखै बथलाव सोनानै? सोआखै आङो, बावदोंसो। थांलाय माबोरै दैखौ बानायहैग्रोलाय, जिखौ उनाव सुनो हागोन। दैखौ बानायनानै बथलाव सोना लाबोना फै। माने आङो रानिखौ नायहैनि, रानिया हारसिं दंना, बियो गाबलायगोन दा। सिरि मोनब्लानो बेसेबा गाबो मानसि खाथियाव नङाबा। थांनाय, दैखौ माबोरै बानायना लाबो। बाबायो बाबा, बिसोरनि न'नि खोथाफोरखौबो आं हमनोनो हाला दे। बिमाया फिसाखौ फिसा होना आरो जाय हिनजाव गिदिरनि फिसाजोआ हिनजाव बिमा उन्दैखौ बिमा होनना सानोमोन, बेनि फिसाखौसो माबा गावासो फिसा होननानै सानग्रा जाबाय। जेनेबा बे जुगामिखौ दुइ नाम्बारि होननानै बुङोना बियो, बे दुइ नाम्बारिनि फिसाखौनो दा गावासो फिसा बायदि सानना लाबाय। ओरैनोबा बे बिमा उन्दैखौ सैथारामोन, दाबा बेनि फिसाखौनो बाबफारे गावनि फिसा बायदि थैगोन बायदिसो खालायथारो। आंहासो सुवा सुफेरा गोरलैफोरनि खि जि सुनांगौ जादों। मुगैल' ने रुवाथि जाब्लानो बे गथ'फोरनि खि हासुदै सुनो हायो। होमबा निजिनि फिसानिखौसो सुगोन सानदोंमोन, बिसिनियाव रुवाथि थाफैनानै बे गोरलै गथ'फोरनि हिस्रि खिफोरखौसो एल' एल' सुनांगौ जादों। आङो रागा जोंखाङो आंबो। आरो एथ' धोनि मानसि, फैसा थाखा दंसोयो, बे गानहोग्राफोरखौ गानहोनो हाया होमबा? खिनाय हिस्रिफोरखौ होस्लायस्लाय फैसानि खमि गैया माथो, हिस्रिखौनो गानहोबाय थायो, हिस्रिखौनो दोनबाय थायो। बेफोरखौनो गानहोनांगौब्रा, हासुबा खिबादि आलायनानै होयो खिबुआव, बेफोरखौनो होनांगौ। आंहासो नंनै नङैनि बाथ्रा खोनासंबाय थानांगौ। जि सुनाया मोजां जायाखै, दैया गुसु जायाखै, माबा दैया गुदुं जायाखै, माबाखौ सुदोंना सुवाखै, मोजाङै सुदोंना सुवाखै, ए मैला दङ नामा, इनफेकसन जागोन, बेफोरखौसो गाख'बाय थायो। रागासो जोंबाय आंबो। ओरैनोबा नायनोनो हाया, बिनि फिसाखौबा मा मोनसोदों, गावखौनो बिमा बायदि सानबाय खोमा बिबो। मोख्रा गथ', खोनाबायना? जुदि नोङो आंनि खोथाफोरखौ खोन्थायो न'आव सोरनोबा, मोनथिखा गथ', नोंसोर बिब' बिफं बेखाव बे जायगायाव थानो हायै खालायगोन आं। नोंखौ गिया आङो, खिन्थानो हाखागोन। मा बेखौ नुदोंना नुवाखै नोङो? बिखौ नुदोंना नुवाखै? बेखौ मा होननानै बुङो मिथिबायना नोङो? बेखौ सुरि होननानै बुङो, मिथिबाय? बेजों मानसिफोरा खाट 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 मैगं हायो, मोनथिबाय? भेन्दि हानाय होगोन नोंखौ, मोनथिबाय? बे गोन्नायाव गोन्ना सफ्लंनानै थै दिहुनगोन आं नोंखौ, मिथिबाय? बे उदैयाव ब्रे थुना होगोन आं, मोनथिबाय? बेखौ नोङो आंखौ सिनायाखै। मा बुंदों नोङो? खिन्थानानै होगोन होननानै बुंदों नोङो आंनि खोथा। मोनथिखा गथ', उदै सफ्लंगोन, मिथिबाय? नोंनि थैखौ सफ्लंना दिहुननानै फानहैगोन आं हस्पिटालाव, मोनथिबाय? मोनथिबायना मोनथियाखै गथ'? साबि खिन्थु खबरदार बुंबाय आं, जुदि आंनि खोथा नोङो न'आव सोरनिबा सिगाङाव खिन्थायो आरो नोंनि बिब'नि सिगाङावबो जुदि खिन्थायो, मिथिखा, नोंखौबो उदै सफ्लंगोन, नोंनि बिब'खौ गोदना सफ्लंगोन आं, मिथिखा गथ'। बुजिबायना बुजियाखै? बुजिबायना बुजियाखै नोङो? हो हो, सैमा गथ', खर' गिदिर गथ', मासेव गथ', मोख्रा बायदि महर लानानै। नों मानो बिदि खालायदों? ओइ फिसाला, नों आंखौ फालथु खालायबाय थानाय बायदि मोनदोंना गथ'? ओइ बेयावनो सुनोसै आं नोंखौ या। नङा नङा, आंखौ जेबो दाखालाय। आं रावनोबो खिन्थाया, आङो रावनोबो खिन्थाया, आब'नोबो खिन्थाया, न'आव रावनोबो खिन्थाया, आंखौ जेबो खालायनाङा। दा बुजिबायना गथ'? उदै सफ्लंगोन, मोनथिखा। उदैखौ सफ्लंनानै तार गोलाव सोगोन, उदैयाव सोनानै थैखौ बख'ना फानहैगोन आं हस्पिटालाव, बुजिबाय? साला गथ', आंनि लामायाव दा फैसैखा, बुथारना दोनगोन नोंखौबो नोंसा आब'खौबो, मोनथिखा। नोंसिना रावबो गैखाया बिमा बिफा, बुथारना दोनबाबो रावबो मोनथिखानाय नङा, मिथिबाय? साला सैमा गथ', बान्दर मोखां। मा जादों? मा खालायदों बेयाव? अ आबै। मा जादों आरो आखायावलाय मा बेफोरखौ लालाबायदों लामाफोराव? बेनोथ' आबै, आं बेखौनो बुंगासिनो आबै, बे अख्राङा बे सुरिखौ लानानै गिदिंगासिनो आबै। मा बुंगोन, सोरबा नुब्लाथाय मायबा सानगोन ने आबै ने? बेनिखायनो आङो सेख'नानै लादों बेनिफ्राय सुरिखौ। बे अख्राङानो लादों आबै, अख्राङा। मा अबाव आं लादोंखाय? सफ्लंनांगौ उदैखौ हो। मा नों अख्रां, जानला मानला बेफोरखौ लाना गिदिंथिबाय थादों? बे सुरि देगार बेफोर गिथावना बुस्थुफोरखौ आखायाव लाना गिदिंथिबाय थायो नामा? होद, थां न'आव थां। बेथ' आबै, आंबो बेखौनो बुंदों, बाथ्राखौनो खोनासंथारा। आं सेख'नासो लादों सुरिखौ बिनिफ्राय होनो नागिरथारा गथ'आनो अख्रा माबोरैबाथार। बिराद दुस्थ' जादों बे अख्राङा। थां थां न' थां। दुस्थ' बाथ्रा फंसे खोनासंनो नागिरा नोङो। बिराद दुस्थ' जाथारदों नोङो, गाज्रिनि सायाव गाज्रि जागासिनो। बेफोरखौ लाना थाबायथिं नामा हो?